बे समाव बिटिआर हालामनि लाख लाख गोरिब नखरफोरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां इउपिपिएल सरकार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि नखर नखर 5,000 रां होनाय जासिगोन। बिटिआर सरकारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों रोजा रोजा गोरिब नखरफोरा मोननो हासिगोन रां। फैगौ इउपिपिएल सरकारनि आबुं 4 बोसोराव 1 लाख गोरिब नखरनो 5,000 रां होनो थांखि बिटिआर सरकारनि। थांनाय 2 बोसोराव गासै 30,000 बिटिआरनि गोरिब नखरा अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रां मोननो हाबाय। बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मोनसे गेवलां मेलाव रोखा खालामना होदों। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। इउपिपिएल सरकारा थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि नखर नखर 5,000 रां होनाय जासिगोन। नंगौ, इउपिपिएलनि सरकारा बिटिआरनि गोरिब नखरफोरनो 5,000 रां होनो थांगासिनो दङ। बिटिआर सरकारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों रोजा रोजा गोरिब नखरा मोननो हासिगोन रां। नंगौ, रोजा रोजा गोरिब नखरफोरा 5,000 रां मोननो हासिगोन। फैगौ इउपिपिएल सरकारनि आबुं 4 बोसोराव 1 लाख गोरिब नखरनो 5,000 रां होनो थांखि बिटिआर सरकारनि। 1 लाख गोरिब नखरफोरनो 5,000 रां होनो थांखि लादों इउपिपिएल सरकारा। थांनाय 2 बोसोराव गासै 30,000 बिटिआरनि गोरिब नखरा अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रां मोननो हाबाय। नंगौ, थांनाय 2 बोसोराव 30,000 गोरिब सुबुंफोरा 5,000 रां मोनखांबाय। बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मोनसे गेवलां मेलाव रोखा खालामना होदों। बे बाथ्राखौ प्रमद बर'आ रोखा खालामनानै होदों 5,000 रां मोनखांनायखौ। नंगौ, बे समाव बड'लेण्ड बुब्लिया मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। 5,000 रां होनो हायोबा माखासे हेल्प जायो। ओंखायनो गियान सोरां बिथांखि फरायसाफोरनि थाखाय आरो अनसाय बिथांखिखौ जोंहा गोरिब गुन्द्रा नखरफोरनि थाखाय जों खालामदों। आरो बोसोरथामाव बोसोरब्रैयाव 1 लाख परियालनो जोङो 5,000 होनानै एसे मदद खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो दा जोङो मोर देन 30,000 फेमिलिनो इतिमध्ये होखांबाय। बे जाबाय अनसाय बिथांखि। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव